हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे दिनै थांगासिनो दङ दिनैहाय सानडे नालाय सानडेआवहाय सयबारि बागान बाजार जायो जों दा बे सयबारि बागान बाजाराव थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गो लागाव लोगोफोर बागान बाजारा गंभीर जायो माथो जों मा खालामगोन बिराद फिर जों ओरैजाय थांनो ना ओरैजाय मैगं दखान थारमाने ओरैजाय मैगं बाजार ना बाजार थाबायगासिनो दं आरोखि जों बागान बाजाराव लोगोफोर हाब्रु जाजोब्बाय अखा हानानै फानोमोन ना नोंनो नांगौ जिनिसखौ ओरै हाबदो नामा बे हाब्रुजोब बिदिबो नांगौ बिदिखौ नाङा ना बिदिखौथ' नाङा ना जोंनो बेग लाबोबा प्लास्टिकआव लानोसै दा गोगोम भिर जायो लोगोफोर बागान बाजारा मालाबा फैनानै नाय सयबारि बागान बाजाराव रबिबारावल' जायो दे बाजारा बियो रबिबाराव गोथि जायो अखा हाबाबो माथो थागा ओइथिंबो नायजाया मबाइलाव बेसेबांसो नुदों खोमा गंभीर जायो खिन्थु अबिनाव ए नैबेना बार लाजोब्बाय खख्ला बोनजों थांबाय खिन्थु है लायफिनला माने दहाय बेयाव दाम बारा होनदों मोनसे बेयाव थांफिननो नागिरदोंमोन थांफिनला खिन्थु दखानदारफ्रा खर' देरोना लाबाय नै 9टा ड्रेस औ हिनजावमोन फानग्राया औ नैलाय नै बेयाव दङ होनदां मानसि पिक्सार गोनांल' फानोलै दासो थांखांबाय बेजों हाबनाय बायदि मोनदों आं बिजों हाबबायथ' नायखांबाय बेनाव हाबखांबायना जोंथ' ओरैथ' नायखांबाय ओंखारलांसै लासिबाय दिनै बोरमा बेदर बाजार आरोखि ना बाजार बोरमा बाजार ब्रयलार अबाव हा अबाव लादो लानायखौ गोगोम फैजायोलै बागान बाजारा ओइ टि सार्ट पावार जाबाय टि सार्ट देखाव टि सार्ट जों दा बुस्थु आरि लानानै ओंखारलांफिनबाय लोगोफोर ओरै थांनाय नंला जों जा फिर हाब्रुबो जादों गारिखौ बेयाव दोन्दोंमोन बेयाव थांसै
लाबाय नै मा माल लाबाय नों मा लाखो ओइ आयु सिगारेट सोग्रा आंनाव 9था दं ओमफ्राय नोंनाव मोनथाम 12था लाबाय जों 12था ड्रेस होमबालाय बाजार जागासिनो दं सयबारि बागान बाजाराव फैदोंमोन सानदेआव जायोमोन नालाय लोगोफोर सयबारि बागाना नोंथांमोनाबो फैनो हागोन नाय एकदम ओरैजोब बेलासिबाय नालाय मोजां नुला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ बयखौबो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामबाय थागोन दिनैनि थाखाय बेखिनियावसै दे लोगोफोर बाय